खुंगा 90 बोसोरसालिया 3 बोसोरारि जथुम्मा गलाघाट जिल्ला गागि लाइमोन आरो माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमखौ साननैनि हाबाफारि लानानै रेंमा बियाब बाथौ थानसालियाव जयतिनपुराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। मख'जाथावदि दिनैनि बे जोबथा सान एबा गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै नुजाथिफैनो हायो बर' कसारिनि अनसाय गाव हायुङारि खुंथाय मासिगिरि डक्टर गाम्बारु बसुमतारी बिथाङा। लोगोसेयैनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हायो गणेश दैमारी दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहारारि बिजों लोगोसेयैनो मासिगिरि महरै नुजाथिफैनो हायो जुगाराम बसुमतारी गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो बराय बिबुंथिखौ लाखियो पुनाराम बसुमतारी बानजाय आफादनि आफादगिरि। बे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ माबायदि फोथांनानै लाखिनो नांगौ बिनि सायाव गोख्रों थांखि लानाय जायो। लोगोसे बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि सायावबो सावरायनाय जायो माबायदि बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि सायाव। दानिया फै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दा बे गलाघाट जिल्लानि रेंमा बियाबनि सिङाव थानाय बे साननैनि हाबाफारिजों बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि महरै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेजों गोजोननाय मोनदों जे दा बेवहाय मोनसे बाथौ धोरोमनि थाखाय सावरायनाय धोरोमनि सायाव सावरायनाय आसार खान्थिनि सायाव सावरायनाय आरो गलाघाट जिल्लाजों लोगोसे सारा बाथौसाफोरनि गेजेराव बाथौ धोरोमखौ जौगाहोनो थाखाय दिनै बेवहाय सावरायनाय जादों आरो आं गोजोननाय मोनदों जे गलाघाट जिल्लानि बाथौसा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनानै बे सावरायनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बिथांमोना जोंनि आसार खान्थिनि सायाव जोंनि हारिमुनि सायाव राव थुनलाइनि सायाव दा बिथांमोना खामानि मावनो आरो मावनो हागोन बेखौ खावलायदों। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जयन्तिपुर ओनसोलनि बा जयन्तिपुर बे जायगानि गलाघाट जिल्लानि सिङाव सर'फोथार साब डिभिजननि सिङाव गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि दिनै 83 बोसोरसालिया जथुम्मा जायो आरो बे जथुम्मायाव आंखौ मेलनि बेखेवगिरि महरै हांख्रायनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। आं जोबोद मोजां मोनदों आरो बे मेलावनो दिनै मेलनि जोबथि आरो जोबथा सान आरो बे मेलनि गेजेरजों जोंनि बाथौ गौथुमनि बर' रायजो राजाफ्रा बाथौ सिबियारि जायफोर आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना दिनैनि मेलनि गेजेरजों मोजां मोनसे मेसेज लांगोन बाथौ धोरोमखौ बोरै सिबिनांगौ बोरै फोथांनांगौ आरो आसार खान्थि बोरै बाहायनांगौ बोरै सोलिनांगौ बे मेलनि गेजेरजों दिनै बे रोखा जागोन आरो बे मेसेजखौ बिथांमोना मोनगोन आरो बेजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो आरो खाथि खाला थानाय रायजो राजा गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो बाथौ धोरोमा जे बर'नि मोनसे दिदोम बा असे आरो गिबि धोरोम बेखौ बयबो मिथिगोन आरो बिनि गेजेरजों फोरमायगोन। जोबोद गोजोननाय थादों दिनै गलाघाट जिल्ला नैबे 80 बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बा गेवलां मेलखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ लानानै आंखौ हांख्रायदोंमोन आरो बेवहायनो आङो थांनाय 24 मार्चआव सेन्ट मादार टेरेसा इउनिभारसिटि आमेरिकानिफ्राय बे आङो अनारेरि डक्टरेट डिग्रिखौ मोनदोंमोन अनार होदोंमोन आरो बे मोननायनि थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम गलाघाट जिल्लानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आरो बियाब गासैबो धोरोमारि आफाद आरो बर' आइजो अनसाय आफाद गासैबो बे मेलावनो आंखौ बरायदों। जोबोद आं गोजोननाय मोनदों आरो बे बरायनायनि थाखाय आङो सानदों आं जाखिनि 43 इयार्स खामानि मावबोनाय बे इन्स्टिटिउसन आरो होबावगोन। आं दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दिनै आङो चेयारमेन बे चेयारमेन हिसाबै जाथिनि बा हारिनि माखासे खहाफोरखौ सुफुंनो थाखाय सरकारनि जानानै खामानि मावगोन बे मोनसे इन्स्टिटिउसन होदों आरो फैबाय थानाय समफ्राव गोसो गोथारै खामानि मावलांगोन जिउ थाजासे बर' हारिनि खामानि मावलांगोन बेखौ आं आसा थिदों आरो बे मोनसे आंनि मोनसे गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन आरो बे इन्स्टिटिउसनखौ बुंनो थाङोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होदों आरो आङो रोजा रोजा साबायखर बावनांगोन आमेरिकानि सेन्ट मादार टेरेसा इउनिभारसिटि आरो बाहाय हैदिनखालि
डक्टर आर बिजया चक्रवर्ती मा होनो आरो बिजया सरस्वती बिथाङा भाइस चेन्सेलर बिथांनि प्रेजेन्सआव बे डक्टरेट अनारेरि डिग्रीखौ आंनो होदों बिनि थाखायबो आंनि बिथांमोननि फसंथाननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे आं बुंनांगोन बर' हारिनि खामानि मावनायनि थाखाय बे स्कपखौ होनायनि थाखाय आं सारा गासैबो सुबुं बर' माहारिनि रायजो राजाफोरनि थाखाय आंनि रोजा रोजा साबायखर बावनाय गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलनिसिम जोंनि बे बानजा आफादनि जानानै आङो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 83 बोसोरारि जथुम्माखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों दिनै जोबथा गेवलां मेला दा सोलिगासिनो दङ बे हाबाफारियाव जोङो जोंनि बे बोसोरसाला जथुम्मायाव जोंनि गलाघाटनि सिङाव थानाय गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोंनि बाथौ धोरोमखौ जों माबोरै सिबिनानै जोंनि फोथांनानै लाखिनांगौ बेनि सायाव थांखि लानाय जादों आरो जोङो जिहेथु जोंनि गुबै धोरोमानो जाहैबाय बाथौ धोरोम बे गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो अराय सम फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि बे जायगानि रायजो राजाफोराबो अराय सम सिबिबाय थालांगोन होननानै जोङो थि खालामनाय जादों। थांखिया मामोन नोंथांमोननि जे देग्लायनि बे बोसोरसालिनि गेजेरजों थांखिया मामोन? जोंनि गुबुन थांखियाथ' जोंनि बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय खना खनला जोंनि बर' जेसेबां दङ गासैखौबो जोंनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जों माबोरै फोथांना लाखिनो हागोन बेखौ बेनि सायाव लोगोसे जोंनि गोग्लैसोनानै थानाय सोलोंथाइनि बेलायाव जिहेतु जोंनि बे जायगायाव जोबोद फासयनानै थानाय बे रायजो राजाफोरखौ जोङो बे धोरोमनि गेजेरजों फोसावनानै माबोरै जोङो बुहुमजों सिनाय जानो हागोन जोंनि बे जायगानि रायजो राजाफ्राबो बा ओनसोलनि बर' माहारियाबो बेफोर गासैबो जोंनि बर'फोरा बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जौगालांनो हानायनि सायाव गुवारै सावरायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जादों। जोंनि दिनैनि बे गेवलां मेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां बोसोनगिरि दालसिं बसुमतारी बिथां आरो जोंनि बर' कछारी गाव हायुङारि खुंथायनि मानगोनां मासिगिरि आरो डक्टरेट बिमुं मोननो हानाय गाम्बारु मुसाहारि बिथांजों लोगोसे जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगियारि बिथांमोनाबो गासै जोंनिफ्राय 10 आलासि बिथांमोना नुजाफैनो हादों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक ई-रिक्शा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।